मोनाबिलि टाइमाव बेबायदि भिउआनो लोगोफोर So hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlogs. So लोगोफोर दायो जोङो जोंनि गामि खाथिनि मोनसे जायगायाव बेरायनो थांगासिनो सासे लोगोजों जों ओमफ्राय अखाबो हागासिनो आरोना अखा हादोंबाबो नोंसिनि थाखायनो भिडिअ बानायनो फैबाय जों सानैजों दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय So लोगोफोर भिडिअखौ आं रायज्लाय मोजांसो बानायलांबाय थादोंमोन नाथाय माइक्र'फनानो सापर्ट जायाखै आंबो नायसनाखैमोन उनाव न'आव फैना भिडिअखौ एडिट खालामनो नागिरनायावसो आंबो मिथिदों ओमफ्राय गोदान भइस डाबिंसो खालामफिनजोबनांबाय अब्लाबो नायलांबाय थादों नोंथांमोन Bodoland nangis Onnanwi lwgwpwr Sunbolt missing ni furia Bijlang bertani si benai pasang Ciri-ciri berhai dai moni ni serasang Bodoland nangis Onnanwi lwgwpwr Sunbolt missing ni थांथ'ला लानोसै थांफिनसै भिउआनो लोगोफोर दुब्लि बारि गोजा आरोजा नै ओरैबो दुब्लि बाखिबो दुब्लि ओमफ्राय नै इयाव बान्दो दङ नै इयाव बान्दो एखेबो दुब्लि ओरैबो दुब्लि लामाया बरियाखा
बिदि बेलासि टाइमाव बेरायनो बरियाखा आरोना लोगोफोर बे लामाया आरो नै माइ गायबा गोजौ गोजौ जाबाथ' फुरा हिट नुखायो। स' लोगोफोर दायो आं मोननैसो सिनेमाटिक शट लानो नागिरदों, नायलांबाय थादो। स' लोगोफोर दायो आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, ओमफ्राय खाथियाव थानाय नटिफिकेसनखौबो अलाव सेलेक्ट खालामनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबानो नोंथाङा सिगांसिन नुनाय बायदि। एबारनिफ्राय कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थानोसै आं लोगोफोर, एसे सापर्ट खालामलायदो गावजों गावनो। बाय बाय।